बड'फा उपेन्द्र नाथनि जोनोम सान फालिदों दिनैहाय नै लोगोफोर नायलाय दायो थांगोन जोङो सिङावहाय लोगोफोर नायलाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय अबंगसाय निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफै आफा नों जोंनो सोरां होफै निदाननि समाव आफा उपेन्द्र नाथ फबनाय जायगा बे रुमबीर दायो दालांजों आं बेरायहैनोसै जाथ'वाखै दालाङा बानायफिनदों गोदान दिखुनानै नायलांदो अब्ला लोगोफोर मोजां नुयोबा लाइक हरबानो जाबाय शेयार हरबानो जाबाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय हागौमानि दालांनिफ्राय हाखर ओंखारनाय
गान्दा थाग्रा बायदि गांसो खिलिथारबाय नै जोंनि नैबे हाजो बाबा उपेननि नामै बानायनाय हाजो बे जौसिनाव आं थांसै जौसिनाव थाफैबाय आङो नै थुलुंगाफुरि आफा उपेन्द्रनाथनि गोथै सह फबनाय जायगा आरो दिनैहाय जोनोम सानखौ फालिदों नालाय बेखौनो आङो भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर नायलां हाजासे हारिखौ गोसोजों मेलेमजों सानस्रिजों अननाय सिबिनाय आरो हारिनि थाखाय जिखिनि हाबा मावबाय बड'फानि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्ड जि दाबिनायनि गेजेरजों बुहुमनि बर'फोरा खौसे थांना थानो थाखाय जि साहस मोनबाय जि बाबा उपेन फबनाय जायगा बियो गाइसफोर नायलां बाबा उपेन फबनाय जायगा नायलां बेयावनो फबनाय निसान बेयावनो फबनाय बाबा उपेन्द्रनाथनि नेग्राफोर थायो नै प्रसाद होग्राफोर बेनिफ्राय फैनानै आं गामियाव मोनफैफिनबाय बिनानावनि न'आव आं फिसौखौ बानानै भिडिअ खालायदों दायो मोनफैबाय लाइक हरबानो जाबाय शेयार हरबानो जाबाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय हागौमानि लोगोफोर अननानै जौगालांनो हानाय बायदि खर'मान लायथारदों नामा नैबे आंनि फिसौला जायो
जोंनि आदानि फिसालानि फिसा आं बेखौ बादों नालाय नुफेरबाय आं दे दायो